Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिबो हरना बावना थाबाय। नै जों दायो इटापारा ना मा होनो बे जायगायाव थांनो नागिरदों। ओमफ्राय नै अट'आव गाखोबाय जोङो। आगै बोहैथि ओमफ्राय आगै दिदोमस्रि जों साथाम थांगोन आरोना। अट' गाखोबाय जोङो लोगोफोर। स' गाइस नायलांदो बिदिब्ला इटापारा जायगाया माबायदि नायलाय नायनोसै। गरायमारि फिल्ड, गरायमारि फिल्ड नुयो लोगोफोर, नायदो गरायमारि फिल्ड। माने बे लामा फर लाइन बानायनायनि माबा कुवाटार आरो बियो आरो। बबे सक पाग्ला इदि? बे गारि लाखिना दोननाया। पाग्ला सक, पाग्लाबो होनो आइदिबो होनो। पाग्ला होनो ओमफ्राय आइदि होनो आरो। आइदि पाग्ला सक पाइलाम बै टावार गोनांखौ बै नुनाय गामिखौ बेलथला होनो लोगोफोर। बेलथला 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 होननाया मेन्देला मोनाखै, बिदिनो होन्दोंमोन नामा मेन्देला मोना? बेलथला मिथिंनि खाथियानो जायोना माथो आदै। बाजैया नै लांनो फैदो ससे भिडिअ खालामदो। बाजैखौ लोगो मोनबाय। इयो फिसाजो ना मा नाम? मा नाम नोंना माइनाव? जेलिना दैमारि। सेलिना। बिदिनो दं जोंहा नै हाखु दाखु। एसे बुरजा नै इसाना एसे खिनाव आरोना। ओमफ्राय जोङो ओइनो अट'आबो आरो थाबायनाबो दोननो हागोन नोंसोर। ओं। जोङो ओरैनो थाबाय थाबायना रुमाव ओमफ्राय माजुनाव आङो दहायनो फैनो नागिरखादोंमोन, ओमफ्राय जों दसे उन्दुबायबो ओरैनो एकदम खेलायलाबायना थाबाय। आंनो ओमफ्राय आं होनबाय आं बिथियाव दङ। नैयो मा नोंसानि मा? जोंहानि आइ, ओं। बिमायंनि दिदोमस्रिनि बिमानै। बिमानै नै आनैया या लोगो मोनफैबाय थ'। ओं जि लेजि सालायदो आरो लामायाबो एसे माबाना। आं सानगासिनो दङ आं जायगा खिथाबोबाय थादो। बियो ना माबा हस्टेलाव दङ बियो, ओमफ्रायो फैबाबो बियो हाखु दाखु जानो गोनां फैनाया, ओमफ्राय लिंनायलाय जागौमोन आं, ओमफ्राय बियो हास्लाबाबो जाबायना। बे साननैसोआव बियो माबायावबो फैगोन खोमा, बाक्सायाव माबायाव मार्चनि 5आव फैगोन बाक्सायाव मेदामनि फैनायावनो, ओंखायनो आं थांथ'बाय थाला होनदों। फैबानो जायो लाखिजागौमोन दहाय आं दा फैनानै खोन्थाबाय नालाय ओरैबा हामगौ लाखिथारगौमोन। गय बारि ग्रोम ग्रोम। मालायफोर गैयाख' जोंना गैया। इलाय न'आव मोनबाय दा गैया जायो नामा? गयानो गैया नै सिथ्ला बारियानो। नोंसोरनिखिजाय मालाय माबाफोराबो मोजांहाय, माबा मोजां नुदों आरो आं स्रां स्रां गोराथारना हाफ्रा। हाया खिन्थु बिराद गोरादां। बिराद गोरा इसिना। गुरैबाथाय आथिंफोरा दुलुखादों। मोनबाय। जोंना बिदिनो। मोजाङानो दे दे खुलुमलायथारबाय होमबा। गोजाननिफ्राय फैदों। ओं गोजाननिफ्राय फैदों। बेखौनो। बाय जों दायो बा नम्बर न होनदों। नोंनि आदाया जिरायनानै दङ जों नोंनि दायो। आदा गेदेरासिन माबायाव दं शिबसागराव, दाखालि बावै फैदोंमोन खानब्रै खानबासो थानानै बिबारा थाबाय। ओइनो। एसे जिरायना दं नामाथाय। फोरमायहरबाय होमबा जोंखौ। हाजो बारनानै। हाजो बारनानै दुगैया गारानो अबेबा हाजोआनो गैया। हाजोआनो गैया। बे खाथियाव गैयाना ओइ। गोजानाव ओइ खिजासो दङ। फैबानो जायोमोन नानियाबो। ओं उनावबा मानो जानांगौ। जोङो दा एक घन्टासो फैबानो जायो दानो फैयाबा देनां आरो माबो मालाय बेनिफ्राय बे माया। फ्लाक्स फ्लाक्स जालायनांगौ। फ्लाक्सआव साहाखौ फुदुंनानै मोनसे दोनलायबाय आरो मोनसेखौ मोननै नांखागोन नालाय मानसि गोबां गोबां माइ गायहैयो। ओमफ्राय सानजौफु आं फायनो हायाना दुब्लि बारियाव सानजौफु फायोब्ला आं माइ गायनाय जानाय नङाना। आरो बुरै मानसियालाय बोरै हांलाय फायलाय खालामनो हाब्रुबारिलाय ओमफ्राय दा हरखायो आरो माया फ्लाक्सआव सोनानै आरो ओमफ्राय फ्लाक्सआव सोनानै मेथाइ थेथायाव सब हरबाय बारा गुदुं गुदुं थाबायना गुदुं गुदुं थाबायना ओमफ्राय आंथ' हाखाया साहा राननोबो सिख्लाफोरखौ नायनानै नानिमोन राननानै होदो आरो सोरबा बिहामजो दंना जोंहानि आलासि थायो ओइ आफि साहाखौ राननानै होदोहाय नोंहा दुब्लि बारियाव बिदिनोसै आरोना आरो फायब्लाथाय आंनि मुवाफोरखौ आंखौ लाख' हाया होननानै बिहामजोफोरानो लाना होयो आरो ओमफ्राय आं बिसोरनो दोरगाव जे सला गांसे गांसे सिनिमा अननानै आरोना नुवाखै बेसे अनसुलि आरो मालाबा बिसोरनो फैसा गैया नालाय आंहाथ' एसे दं ना अननानै 100 100 होनसै ना आरो फिसालाफोराबो होयो दा आंनि बिदि जालिनि फिसालाफोर दा दंफैयो आरोना फिसाला सासे खाथियाव थाङो उन्दैया ओमफ्राय रायलायखानोसै मोजां मोननायबो गैया ए मबाइल गैया ए दे लोंबायबा सनमान लादो नोंनि मामिनि ओइबा आंनि बेगखौ खर' सिफुङाव फैसा दं खर' सिफुंखौ जोंबो होनोब्रा गान्दु सिङाव आरो साथामल' नङा बुरजा सिख्लाफोरा दंबावो ओमफ्राय जों साथामा बेरायफैबायो नंगौनो आरो माइरंखौबो माइ मोनजाया बाला मोनजायानो ना बाजैया नै ओंख्रि संगासिनो दङ माबाखौ होबानो जाबाय ओं जागोन दे नै बाजैया खालामसै ना बाजैया जोंना ओंख्रि संगासिनो दङ जोंनि थाखाय इयो मा बाजै बियो ब्रयलारसो ब्रयलार बेदर ओमफ्राय नै ना एवगासिनो दङ बाजैया नै ना फ्राय एवगासिनो दं नै ब्रयलार बेदर एवनो नागिरदों जोंखौ ओंखाम जाहोहरथारसिगोन माने ओं अननानैनो ओंखाम जाहोहरसिगोन गोसोखांबाय थासिगोन जों एबारे औ फन नाम्बार लाखा बिसोरनाव थाखाबाय बाजै आंना मबाइल गैयामोन नालाय आं दहाय बिसोरनो हरदोंना थाखाबायना जों दसे नेनोसै बाजै एवगासिनो दं आरो माबा मोजांल' सना आंनिया ओं ना नंगौथ' आरो सनाथार सना नङाबालाय ना बेखौनो बेसे मेहेनादै मोनदों ना मानसिफ्रा हामा नुलाबा आं सना ओं ना गावनि फिसायालाय फिसाखा बयबो नाबो बयलारबो जायो नालाय बेफोरानो जागोन नालाय ओं नै जोंना बाजैया ओंखाम खुरबाय बारा मिथिलाय ओमफ्राय बे आइदलावमोन नामा निला समान होननाया बे आइदलावमोन ओमफ्राय बे रुगु होननाया आब' सम्पा बायदि नुथारो मानसिखौनो एखे आब' सम्पानो नाहरलायनोसै नोंसोरखौना बिब' बिनानाव जानो फुवायदे ए नंगौ नङा जोंहानि आब' बिजाव जालायदो एखे रायलायनाय फाव फेसनफोराबो एखेथार गन्थं मोखांफोराबो एखेथार ओरैनो जाहानि गया माइरं नामथ' दंमोन ओंखाम खुरबाय जों जानोसै जोंहाना आरो गोजा ओंखाम जाखांनानै जिरायबाय जों दायो मा जादों नोंसोरलाय गय जादों दिदोम बाला माबायदि गय जालायलायबायहाय मालाय सुनै फोनलायलायनानै आयौ जि जानो लुगैखाबाय आंहाला आङो जागोननिसै खोमा नोंसोर जानायखौ नुनानै लुगैजोब्बाय गोदोनि खोथा होनदोंमा ओइ बुरिखौ लाबोआनो मोनबाय थानांगोनानो मोनबाय खस्थ' जानानै गाबनानै फैफिनबाय नै आमाइनि बिहामजो इयो बाजैया दे रायलायबाय थादो इन्टारेस्ट नांदो साख्रियाल मोनदोंमोन आरो ना होमबाना आमाया नोंहा सौग्रावदोंमोन खोमा फायनो नागिरदोंमोन आरो ना आयौ होमबाना आनैया माथो होनबा मोननाय नङामोन बेलेगदोसो मोनहैसै हाजार दै दंब्लाबो मोनखाया जरा थानायाव आरामबो। गवाखै जाखागोन ना जाखागोन नालाय जाखागोन आंनिख्रुइ हामाखौ जासिनो एकारने माने नाङानो नाङानैनो गावनो होनदां मालाय गोसथोलायलायनासो हाबा जादों आरोना माने गोसथोलायलायनानै नायनो थांनाय आरोना बेसे मोजां बिमा बिफाखौ थिनहरथारो मोजाङानो काहानिया।